उदालगुरि कुबिरालि पेरिसनि सिङाव थानाय बस्कबारि गामिनि डन बस्क केथलिक चार्चआव हाबग्रा समाजनि गेजेरनिफ्राय सासे देउरि फादार नेवटन बसुमतारीखौ मोननो हाबाय। नेवटन बसुमतारीनि फादार अर्डिनेशनआ 23 फेब्रुआरि रबिबारखालि कुबिरालि पेरिसआव जालाङो। बेबादिनो दिनै बिथांनि थेंक्सगिभिं हाबाफारिखौ बस्कबारि गामिनि रायजोफोरा जयै खुङो। बे हाबाफारियावनो गुबुन पेरिसनिफ्रायबो आलासि महरै हांख्रायहरनाय जायो। आं दिनै बे समाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो इसोरखौबो हामबाय होयो आं, मानोना बिनि अननाय आरो जोंनि बे फोथायसुलिफोरनि बिनायावसो आं दिनै दौरि जानो हादों आरो आं दिनै बिराद गावनि गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो इसोरखौ हामबाय होनो लुबैयो। मानोना दिनै बे आंनि फार्स्ट मिसा बुलि बावनायाव आं गासिबो आंनि जायफोरा आंखौ दिनै हेफाजाब होनानै दौरि जाहोबाय बिसोरनि थाखाय बे मिसा बुलियाव गोसोखांनानै बिसोरनि थाखाय बिनानै होनो लुबैयो आरो आं दिनै। जायफ्रा कमिटमेन्ट ओमफ्राय डिटारमिनेसन होननाय दङ, जायफ्रा जों बेखौ जों सेस्था खालामो जा गोसोआव जेनेबा जों दौरि जानो होननानै बिदि सानो। जानो हागौ जोंनि गोबां दुखु दाहा हेंथाफोर दङ, होमबाबो जों सानफ्रामबो नाजायोबा जों जानो हायो। होमबा आं बेखौनो बुंनो सानो दे जेनेबा आंनि डिटारमिनेसना मोजां, ओमफ्राय आरो आं जेब्लाबो इसोरनियाव बिबाय थानायखाय आं दिनै जाफुंसार होनो हाबाय। दिनै बेजों लोगोसे कुबिरालि पारिस आरो बेजों लोगोसे उदालगुरि पारिस गोबां मानसिफोर थुबुर जाफैदों बेयाव। बेनि थाखाय मा बुंनो सानो दिनै नोंथांनि थाखाय गोबां मानसिफोरा मोजां मोनना फैदों बेयाव गिर्जानि थाखाय मा बुङो? आं दिनै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना गोबां मानसिफोरा बेयाव जोंनि बस्कबारि मण्डलियाव जमा जाबाय आरो बिसोरखौ नुनानै बांसिन गोजोननाय मोनो। मानोना आङो एसेबां मानसिफोर सानाखैमोन दे एसेबां मानसिफोर फैगोन दिनै समबारबो आरो स्कुल कलेजफोरबो दं। होमबाबो आं दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों गावखौनो। जों इसोरखौ खुलुमनायजों जों बाइबेलफ्राव फरायनानै मोनो, जों इसोरखौल' खुलुमनानै जाया, जों जोंनि फंबाय बिनानाव आरो गासैबो मानसिफोरखौ जों गावनि गोसो गोरबोनिफ्राय अननांगौ आरो दुखु बिपदफ्राव जेनेबा बिसोर थायोबा बिसोरखौबो हेफाजाब होनांगौ। आरो बेजों लोगोसे जों गासैबो जोंनि इसोरा जोंखौ फोरोङो दे जों मोजां खामानि अराय सम मावबाय थानांगौ होननानै। गोजोन्थों। गिबियावनो आं जोंनि सोरजिगिरि ओनसोल आफा इसोरखौ आं हामबाय होयो। मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो बे फादार निउटनखौ मोननो हानाया इसोरनि अननायनि जुगिदि। इसोरा बे जोंनि गोदान दौरिखौ गावनि फिसा हिसाबै, गावनि मेन्दा फिसा हिसाबै बियो सायख'नानै लाबाय। इसोरनि अननायाव जों बे गथ'खौ जों दौरि महरै जोंनि गामिनिफ्राय जों मोननो हादों। बेनिखायनो आङो गिबियावनो माने इसोरखौ हामबाय होयो। इसोरनि लिंहरनायाव जायफ्रा आगोलावहाय थांदोंमोन, नाथाय बिसोरो इसोरजों लिंहरजायैखाय बिथांमोना हास्थायदोंब्लाबो जुजिदोंब्लाबो बिथांमोना साक्सेस जानो हायाखै। दिनै निउटनखौ इसोरा गमामायैनो गावनि फिसा खालामनो लिंहरनायखाय, गावनि बाइबेलनि बाथ्राफोरखौ फोसावनो बियो सायख'नायखाय दिनै बे निउटना फादार जानो हाबाय। बाइबेलाव बुंनाय दङ, जेरैबायदि माने इसोरा गावनि बाथ्राखौ फोसावनो थाखाय बियो मानसिनि गेजेरनिफ्राय गावनि फिसा हिसाबै सायख'नानै लायो आरो मानसिनि गेजेरजोंनो, दौरिफोरनि गेजेरजोंनो माने इसोरा गावनि बाथ्राखौ बुहुमाव फोसावो। आरो जोङो बे गथ'खौ जोङो फादार महरै मोननो हानायखाय जोंनि मण्डलिनि जानाय जों जोबोद इसोरनि सायाव आरो बे दौरिनि सायाव जों गोजोननाय दङ। जोङो फोथायनायाव गोग्गोमै थानांगोन आरो फोथायनायनि गेजेरजों जोङो इसोरनियाव नांथाबनानै थानांगोन, अब्लासो जोङो इसोरनि अननाय आरो बोरखौ जों मोननो हागोन। आरो जोङो गावजों गाव अनज्लायनायाव थानोब्ला इसोरजोंबो सोमोन्दो थानो नांगोन। आरो इसोरनिफ्राय गोजानाव थायोब्ला जों गावजों गाव अनलायनो हाया आरो इसोरनि अननाय बोरखौ लानानै जों गावजों गाव अनलायनायखौ दिन्थिनो नांगौ। जोङो इसोरखौ खुलुमोब्ला जोंनि गोसो गोरबोआ मोजां जानांगौ, साननाय हनाय खुलुमनाय सिबिनाय गासिबो गोथार जानांगौ। अब्लासो जों इसोरजों नांथाबनानै थानो हायो आरो जों गावजों गाव अनलायनायाव थानो हायो। इसोरखौ जों हामबाय होनांगोन, मानोना इसोरनि अननायावनो जोङो गोबाव समनिफ्रायनो जों बे केथलिक धोरोमाव जोंनि गामिया दङ आरो इसोरनि अननायजोंनो दासिमबो जों मोजाङैनो थांनानै दङ आरो जोंनि गामिया इसोरनि अननायजोंनो दैदेनजानाय आरो इसोरनि अननायावनो जोङो दिनै दौरिखौबो जोंनो मोननो हादों। जोंहा दासिमाव जोंहा दौरिया 2 जानो हाबाय आरो जोङो माने बिदिनो जों इसोरनि अननायनि थाखाय जों हामबाय होयो आरो।